हेलो लोगोफोर फेसबुकनि मोनसे फ्रेश गोदान आपडेट जाय आपडेटआ नोंथांनि फेसबुकखौ नैबे 2025 नि गेजेरावनो गोबां ग्र' जाहोगोन आरो गोबां फलोवार्स होगोन आरो गोबां इंगेजमेंट बायदि रोखोमनि नोंथांमोना रिच इंक्रिज खालामनो हागोन। स' लोगोफोर बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जुदि नोंथाङा फेसबुक बिगिनारब्ला बा नोंथाङा सिगांनिफ्रायनो फेसबुकआव खामानि मावगासिनो नोंथाङा नाथाय फलोवार्स मोनाखै, नोंथांनि भिडिअआ भाइराल जायाखै, अब्ला नोंथाङा मा ट्रिक बाहायनांगोन फेसबुकआ गावनो रोखा रोखा खिन्थाखादों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन। बे आंनि बुंनाय राव नङा। नोंथाङा जुदि फलोवार्सनि एक्टिभ फलोवार्सनि गोनांथिब्ला नोंथाङा मा खामानि मावलांनांगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मिथिलांगोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर जोंना मेनानो जाहैबाय फलोवार्स आरो जाय फलोवार्सआ जोंनि भिडिअसखौ नायो, शेयार खालामो आरो बिथांमोनानो भाइराल खालामो आरो बांसिनानो जाहैबाय फेसबुकनि एल्गरिदम। बे एल्गरिदमखौ नोंथाङा माबोरैहाय ब्रेकडाउन खालामनो हागोन, माबोरैहाय हमनो हागोन, नोंथांनि भिडिअसआ मा सिस्टेमै मा राहायै गुबुननि गोदान इउजार्सनिसिम सौहैगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मिथिलांगोन। अके, फेसबुकनि एल्गरिदमनि सिस्टेम मथे जों खामानिखौ मावोब्ला जोंनि फेसबुकआ थाबैनो ग्र' जायो, गोबां फलोवार्स मोनो, एक्टिभ फलोवार्स मोनो आरो इंगेजमेन्ट मोनो आरो रिचाबो दावखोयो, जेब्लायबो खमायनो थाङा। स' लोगोफोर बे एल्गरिदमखौ मिन्थिनो थाखाय फेसबुकआ जोंनो रोखा रोखा खिन्थाहरखादों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोजाङै एक्सप्लेन खालामना खिन्थागोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर फार्स्टआवनो बेयाव आङो फेसबुक फर क्रिएटर अफिसियेल जितु वेबसाइट बेयाव आङो अपेन खालामदों। बेयाव सासे इउजार्सआ सोंहरदों, बेयाव बुंदों हाउ टु एल्गरिदम वर्क्स फर ए बिगिनार। माने गोदान फेसबुक बिगिनार बा इउजार्सफोरा गोदान फेसबुक क्रिएटरफ्रा मिन्थिनो लुगैयो जि बिसोरनि थाखाय एल्गरिदमा माबायदि खामानि होयो होननानै फेसबुकनाव सोंहरदों आरोखि। एल्गरिदमा मा सिस्टेमाव खामानि होयो, बे एल्गरिदमखौ जोङो माबोरैहाय ट्रेक खालामनो हागोन जेरावनोखि जोंनि भिडिअसफोरा भाइराल जायो, जों गोदान फलोवार्स मोनो, गोबां फलोवार्स मोननो हायो। थिग बेफोरबायदिनो मोनसे कुइसन सोंहरदों सासे इउजार्सआ। स' फेसबुकआ बिथांनो खिन्थाहरदों, दा बिथांनो माने अल अभार दा फेसबुक इउजार्सफोरनो मोनथाम पइन्ट्स खिन्थाहरदों फेसबुकआ, जाय मोनथाम पइन्ट्सखौ जों फल' खालामोब्ला जोङो गोबां फलोवार्स मोननो हागोन आरो फेसबुकनि एल्गरिदम मथे जों खामानिखौ मावलाङोब्ला जोंनि भिडिअसफ्राबो भाइराल जागोन। अके, स' बे मोनथामानो जाहैबाय नैबे गाहायाव दङ 1, 2, 3 आरो लास्टआव मोनसे बनास पइन्ट्स बनास टिप्स मोनसे हरबावदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मिथिलांगोन। जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद इनफरमेटिभ बे बनास टिप्सआ। बेखौ नोंथांमोना मोजाङै गोसोआव लानानै खामानिखौ मावोब्ला 101% नोंथाङा फलोवार्स मोनगोन, भिउस मोनगोन आरो गासिबो एक्टिभ फलोवार्स जाजोबगोन। अके, स' लोगोफोर भिडिअखौ नायलांदो। फार्स्टआवनो आङो फेसबुकआ जितु मोनथाम पइन्ट्स खिन्थाहरदों, रिप्लाइ हरदों, स' बेखौ आङो सिगां मोजाङै एक्सप्लेन खालामनानै खिन्थानो थाखाय आङो बेखौ ट्रान्सलेट खालामग्रोदों। बे ट्रान्सलेट खालामनायनिफ्राय आङो बर'आव नोंथांमोननो जाहाथे आंबो मोजाङै एक्सप्लेन खालामनानै खिन्थानो हायो, स' आं बेखौ ट्रान्सलेट खालामबाय। खालामनायनि उनाव आं नोंथांमोननो दा खिन्थालांनोसै। अके, मोनसे पइन्टखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन। स' फेसबुकआ रिप्लाइ हरदों जे फेसबुकनि एल्गरिदम मथे नोंथाङा मा खामानि मावनांगोन बे मोनथाम पइन्ट आरो लास्टआव मोनसे बानास पइन्ट्सबो हरदों, बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागोन। स' आं बेयाव स्क्रिनशट आं मोनसे लादों, जितु आङो जितु आङो ट्रान्सलेट खालामदोंमोन, जितु आङो बड'आव ट्रान्सलेट खालामदों बेखौ आं स्क्रिनशट लानानै दोनदोंमोन। बेयाव आं नोंथांमोननो खिन्थानोसै। फार्स्टआवनो नोंथांमोना गोसोआव ला, जुदि नोंथाङा नोंथांनि आयदाखौ गुवार नायगिरिफोरनिसिम सौहैजानो लुबैयोब्ला बेखौ मोनथाम थि राहाजों अप्टिमाइज खालामनो हायो। जुदि नोंथाङा नोंथांनि भिडिअस पस्ट जिखुनु माबाखौ फेसबुकनि जिखुनु भिडिअस पस्टफोरखौ नोंथाङा गुवारै माने गोबां अडियेन्सफोरनो दैथायहरजानो लुगैदोंब्ला बे मोनथाम टिप्सखौ पइन्ट्सखौ नोंथांमोना गोसोआव लानानै नोंथांनि भिडिअ बा पस्टखौ नोंथाङा अप्टिमाइज खालामनो हागौ। अके, अप्टिमाइज खालामनाय माने नोंथाङा माने नोंथांनि पस्ट होबाय आरो आपल'ड खालामबाय बे नङा। बे पस्टआव नोंथाङा मा सिस्टेमनि मा पइन्ट्स बुंदों आरो बेयाव नोंथाङा बेखौ आपल'ड खालामनायनि सिगां मा खामानि मावनांगौ नोंथांमोना मिथिखायो। माखासे हेशटेग लागायनांगौ, माखासे शेयारेबल जानांगोन नोंथांनि कन्टेन्टआ। अके, बेयाव नोंथांमोना मिथिना मोनजोबगोन। स' अप्टिमाइज खालामनो नाजा होनना बुंदों। स' बे मोनसेयानो जाहैबाय गुबै आयदा सोरजिग्राफ्रा गाव सोरजिनाय एबा सेबखांनाय आयदाखौ पस्ट खालामोब्ला बांसिन रनसायनाय मोनोनो, मिथिबायना? गुबै माने अरिजिनेल कन्टेन्ट होनना बुंदों। अरिजिनेल कन्टेन्टआबो बिदि नङा जे आंनो निजानो केमेरा खेबदों आंनो पस्ट होदों, बे नङा। अरिजिनेल कन्टेन्टआ माने ओरैबायदि नोंथांनाव बुंनायनि स्टाइल, नोंथांनि जेनेबा अडिअ', नोंथांनि साउन्ड सिस्टेम, रोखा नुनाय आरो नोंथांनि जितु क्वालिटि आरो नोंथाङा बेयाव मा बुंदों, मा मेसेज होनो सानदों, मा गाज्रि मेसेज, मा मोजां मेसेज, जिखुनु नोंथाङा माब्रै माने बानायदों, माब्रै क्रिएटिभिटि खालामदों, बेयो सिस्टेमाव नोंथाङा जुदि गावनि अरिजिनेल कन्टेन्ट गावनि गोसो बायदि नोंथाङा बानायनो हागोन। कन्टेन्टआ बे मोनसे कन्टेन्टआवनो गोबां
मानसियानो गोबां सुबुङानो बे मोनसे कन्टेन्टआव भिडिअ बानाय जानो हागौ नाथाय नोंथाङाबो बानायनो हायो बेयाव जेबो कपि सिस्टेम खोथा गैया बेयाव आं बेबायदि कन्टेन्ट बानायदोंबा नोंथाङाबो बानायनो हागोन नाथाय नोंथांनि बुंनाय स्टाइला बेलेग नङा होमबा नोंथांनि बुजायनाय स्टाइला बेलेग नोंथांनि एक्सप्लेन खालामनाय स्टाइला बेलेग बायदि बायदि रोखोमनि नोंथाङा पइन्ट टु पइन्ट नोंथाङा बुजायनो हायोबा बा खिन्थानो हायोब्ला अब्ला गोबां इंगेजिं जायो आरो बेयाव नोंथांनि भिडिअ'आबो भाइराल जायो गुबुन गुबुन जायगानिसिम माने सौहैयो मानो होनब्ला फेसबुकनि एलगरिदमा बिसिसिम सौहैहोयो माने रिच खालामो अके रिकमेन्डेसन खालामो फेसबुकआ बेफोरबायदि नोंथाङा भिडिअ'खौ बानायोब्ला दानिया आरो सेकेन्ड नाम्बाराव बुंदों नोंथांनि नोजोरथिखौ दिन्थियो शेयार खालामजाथाव आयदा सोरजि होनना बुंदों दा सेकेन्ड नाम्बाराव बुंदों शेयार खालामजाथाव माने जिखुनु नोंथाङा पस्ट होबायथ' जिखुनु पस्ट होबाय रिल्स भिडिअ होबाय जाहाथे गुबुननि लाइफजोंबो गोरोबनाय माने एटेच जानाय स' बेफोरबायदि माने मोनसे मेसेज माबा मोजां मेसेजबो जानो हागौ बा गाज्रि मेसेजबो जानो हागौ स' बेफोरबायदि कन्टेन्टखौ गुबुना शेयार खालामालासिनो थानो हाया जेनेबा गोबां भिडिअ क्रिएटरफोर दङ बिथांमोननि पस्टफोरखौ शेयार खालामनो मानो थाखाय शेयार खालामो जाहाथे बेफोरबायदि दाजाथों इन फिउचार जाहाथे बेफोरबायदि खालामोबा बेफोरबायदि जायो बेफोरबायदि माने मोनसे शेयारेबल कन्टेन्ट बानायनांगौ होनना बुंदों शेयारेबल माने शेयार खालामालासिनो थानो हाया माने गावनि लाइफजोंबो गोरोबदोंमोन खिजानि अके स' गुबुननि लाइफजों गोरोबदों बिनि थाखायनो शेयार खालामदों स' बेफोरबायदि शेयारेबल कन्टेन्ट बानायनांगौनो जानोबा थामथियाव जोंनि बोसोनफोरखौ मानिनो माने माखासे गाइडलाइन्स फेसबुकनि जिथु गाइडलाइन्स दंना बे गाइडलाइन्सफोरखौ नोंथांमोना मानिनांगोन बिथांमोननि रुलखौ फल' खालामनांगोन अके बिदि नङा जे जानला मानला भिडिअस बानायनानै हगारला बायगोन बा फेसबुकआ बेखौ रिकमेन्डेसनाव हरगोन बिदि नङा नोंथाङा माखासे गाइडलाइन्सफोरखौ नोंथाङा मानिनानै सोलिनांगोन जेरै नोंथांनि आयदाया मोनसे गनायजाथाय भिडिअ महरै नुजागोन जेनेबा नोंथाङा गनायजाथाव एक्सेप्टेबल माने जेबो नोंथांनाव भायलेसन गैया माने गाइडलाइन्स जेबो गैया नोंथांनि फेसबुकआव जेबो स्ट्राइक गाइडलाइन्सनि थाखाय फैगोननि जेबो भिडिअआव जेबो बेफोरबायदिनि लाइन गैया अके स' अब्ला फेसबुकआ बेखौ एक्सेप्ट खालामगोन आरो गोबां गोदान इउजार्सफोरनो रिकमेन्डेसनाव दैथायहरगोन नोंथांनि पस्ट बा भिडिअखौ बे बिथोनफोरा फोरमायोदि जों मा रोखोमनि आयदाखौ सुबुरुन होगोन आरो मा नङा बोसोनगुदि भिडिअआ नोंथांनि रोखोम अब्ला नोंथांनि फलोवारफोरखौ बांहोनायनि बयनिख्रुइबो गोहोम गोनां अके स' दानिया नोंथांनि फलोवारफोरखौ बांसिन बांहोग्रा बे ट्रिकआनो जाहैबाय बे टिप्सआनो जाहैबाय मेन राहा लामायानो जाहैबाय जोंहा थाद'नाय गैयै माने कनसिस्टेन्सि थानांगोननो थाद'नाय गैयै माने रेगुलार एक्टिभ थानांगोन होनना बुंदों रेगुलार एक्टिभ एसेबो गेप थानो मोननाय नङा रेगुलार एक्टिभ माने कनसिस्टेन्सि होनना बुंदों स' थाद'नाय गैयै गोसो बोनो हानाय रिल बानाय माने गोसो बोनो हानाय रिल बानायनांगौनो एक्टिभ माने कनसिस्टेन्टलि नोंथाङा खामानिखौ मावबाय थानांगोन माने गोसो बोनो हानाय रिल बानायनांगोन आं नोंथांमोनखौ बुंबाय थायोना रिल बानायनांगौ आरो रिलाव संस बाहायनांगौ जुदि नोंथांनाव जेबो कन्टेन्ट बा आइडिया जुदि बेफोरबायदि एक्सप्लेन खालामनो हानाय जुदि जेबो नलेज जाथ'वाखैब्ला नोंथाङा रिल्स बानाय रिल्सआव मोजां एक्टिं खालाम आरो रिल्सआव मोजां संसखौ बाहाय आरो रेगुलार एक्टिभ थानो थिनदों अब्ला नोंथांनि भिडिअआनो भाइराल जागोन आरो मेन गोदान फलोवार मोननायनि राहा लामायानो रिल्स बानायनायानो गोनां होनना बुंदों मानोना रिलानो गोदान नायगिरिफोरनिसिम सौहैनायनि साबसिन राहा होनना बुंदों फेसबुकआ गावनो खिन्थाखादों अके स' लोगोफोर नोंथांमोना कनसिस्टेन्टलि नोंथाङा रिलाव खामानि मावबाय था संस बाहाय रिल्सनि संस बाहाय बेयाव गोदान अडियन्सनि सहैगोन फेसबुकआव गले सोरजिनाय सोंथिफोर अके नोंथाङा फेसबुकआव फलोवारनो गोदान फलोवार एक्टिभ नांगौब्ला रिल्स बानायनो थिनदों रिल्सआनो गोदान फलोवारनिसिम सौहैयो आरो जाय रिल्सखौ नायनानै फल' खालामदों बे एक्टिभ फलोवार नोंथांनि गले नोंथांनि भिडिअस पस्टफोरखौ नायबाय थानो बिथाङा लुगैगोन बिदि नङा जे जानला मानला फलोवार मोननानै बे फलोवार्सफ्रा नोंथांनि भिडिअसखौनो नायाबा नोंथांनि पस्टखौनो नायाबा नोंथांनि फलोवार्सआ मा लाब दे स' लोगोफोर दा आं मैया दाख्लै मोनसे पस्ट होदोंमोन जेरावनोखि स्टार चेलेन्ज लानानै सासे सुबुङा सासेल' नङा गोबाङानो स्टार चेलेन्ज होगिरिफ्रा गोबां स्टार्स रानै हरनानै फलोवारखौ थुबुर खालामनानै लायो माने गावनियाव आकर्षित थुबुर खालामनानै लायो गोबां फलोवार्स बिथांमोना मोनबाय दा बिना कन्टेन्टआनो बेल' माने स्टार्स होनायनिल' कन्टेन्ट गुबुन कन्टेन्ट जेबो गैया स्टार्सल' होनांगौ बास ओमफ्राय लाइफ टाइम बिथाङा स्टार्स होबाय थागोन नामा आरो कन्टेन्टआव जेबो गैया स्टार चेलेन्जनिल' इनिफ्राय गावहा जेबो कन्टेन्ट गैया नाथाय बै
बिथांमोनाव जाय फलोवार फैदोंमोन बे स्टार्सनि थाखायल' फैदों, स्टार्स लानो थाखायल'। नै दिनै चेलेन्ज लाबाय, गाबोनबो चेलेन्ज लाबाय आरो बिथाङा माने बे बिथां चेलेन्ज लाग्राफोराबो सानो जे स्टार्सनिफ्राय आं गोबां माने आं स्टार्स खामायगोन, फेसबुकनिफ्राय आं स्टार्सल' खामायगोन, आं कन्टेन्ट मनेटाइजेसननिफ्राय आं जेबो रां खामाया। बेफोरबायदि सानदोंब्ला नोंथांमोना स्टार चेलेन्जखौ लानो हागोन। खिन्थु स्टार्सआव नोंथांमोना आं खिन्थाखाबाय $1 मोनसे स्टार्स नांगौब्ला मोनसे 1 स्टाराव 0.01ल' माने 1 सेन्टल', 1 फैसाल'। अके, स' बियो $1 नङा। जुदि नोंथाङा कन्टेन्ट बानायोब्ला बेयाव 0.2, 0.3, 0.5 बा $1 खेबसेयावनो बेफोरबायदि मोजाङै भिउस फैबा बेफोरबायदि डलारखौ मोननो हायो। नाथाय सोरबा सासेया 1 स्टार हरोब्ला नोंथाङा जोबोद खुसि जानो नाङा, मानो होनब्ला बियो फैसा नङैनि बराबर जाहैयो। अके, स' लोगोफोर नोंथांमोना दा मिन्थिबाय, नोंथांमोना रियेल खामानि मावनानै रियेल अडियेन्स, रियेल फलोवार बुथुम, जेरावनोखि फेसबुकआ जोंनो रोखा खिन्थाहरबाय। फाइनालि आं खनसे बुंबावो, फेसबुकआव गोदान फलोवार आरो गोबां भिउस आरो एक्टिभ फलोवार नांगौब्ला कनसिस्टेन्टलि थानांगोन, अरिजिनेल कन्टेन्ट बानायनांगोन आरो रिल्स भिडिअ हगारनांगोन, जेरावनोखि नायनो गोसो जाबाय थानाय। अके, आरो शेयारेबल कन्टेन्ट नोंथाङा बानायनांगोन। बेखौ आं नोंथांमोननो लास्टआव खिन्थाबावबाय। अके, स' दिनैनि भिडिअ बेखिनिखौनो बुजिनानै नोंथांमोना खामानिखौ मावदो। आं बेफोरबायदिनो मोजाङै नोंथांमोननो मटिभेट होलांबाय थागोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो गोजोन्थों।